हेल' लोगोफोर बाहाय नोंथांमोननो फोरमायनो लानाय जादों जे एलपि आरो एमइ स्कुलफोराव जे फोरोंगिरि मावनो लुबैदोंबा नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नायनो गोनां दङ मानो होनबा बाहाय एलपि आरो एमइनि थाखाय जायफोरहा फोरोंगिरि मावनो गोसो बिथांमोननि थाखाय नांगौ जानानै दङ डिएलएड कर्स दा बे डिएलएड कर्सनि थाखाय दा डिएलएड ट्रेनिं लानायनि थाखाय बा डिएलएड कर्स लानायनि थाखाय एडमिसन अपेननि नटिस होनानै दङ दा नटिस बायदियै दा बाहाय एडमिसन लानायनि सिगां नाथाय एडमिसननि एप्लाइ खालामनायावनो मोनसे एग्जाम होनो गोनां दङ बे जाहैबाय पेट एबा प्रि एन्ट्रि टेस्ट बे मोनसे एग्जामखौ होनो गोनां दङ दा बे एग्जाम होनायनि थाखाय एप्लाइ खालामनो नांगोन दा एप्लाइ खालामनायाव बाहाय डेट होबाय मालानिफ्राय शिडिउल जागोन दा बेफोर गासैखौबो नोंथांमोननो फारियै फोरमायलांनो लादों नोंथांमोना जोबजासिम नायलांबा नुगोन आरो बेयाव मा एग्जामनि थाखाय मा सिलेबास दङ बेनिफ्राय माखौ फरायनांगौ दा बेनि सोमोन्दै जोबजासिम आरो माखासे नोंथांमोननो नट्सनि सुबिदाबो नोंथांमोना जोबजासिम नायलांबा मिथिनो हागोन दा बेवहाय फैदो फारि नायदिनि दा बेवहाय SCERT एबा स्टेट काउन्सिल एडुकेसनेल रिसार्च एन्ड ट्रेनिं बेयाव होनाय जादों जे DLED डिप्ल'मा इन एलिमेन्टारि इडुकेसननि जिहेतु मोनसे डिप्ल'मा दङ दा बेखौ नांगौ बेनिफ्रायसो फोरोंगिरिनि थाखाय एप्लिकेबल जागोन आरो बेबो टेट एग्जाम जिरायनो नांगोन दा टेट एग्जाम जिरायनो मोननायनि सिगांनो बेखौ नांगौ जायो दा बेनि थाखाय दा बेवहाय बे हिसाबै दङ बिनि बोसोरा 2 इयार्स बेखौ गोबाङानो जायफ्रा होखायो बिथांमोना मिथिगौ नाथाय जायफ्रा गोदान स्टुडेन्ट बिथांमोना मिथियाबो जानो हागौ दा बिनिनो फार्स्टआव दङ एलिजिबिलिटि क्राइटेरिया हिसाबै दङ नोंथाङा हायार सेकेन्डारि पास जानो नांगोन आरो हायार सेकेन्डारियाव 50% मार्क्स मोननाय जानो नांगोन हायार सेकेन्डारियाव फाइनाल एग्जामाव नाथाय ST हिसाबै 45%आनो मोनगोन एज लिमिट हिसाबै 18निफ्राय 34 इयार्ससिम मोनगोन जेनेरेलि नाथाय ST हिसाबै बाहाय बोसोरनै बारा मोनगोन हरदेबानि 36 इयार्ससिम मोनहैनो हागोन बेनिफ्राय रिजार्भेसन सिट हिसाबै बाहाय गासिबो एखेयानो साफ्रोमबो बेबायदि एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय एप्लिकेसन फिस दङ 400 बाहाय 400आबो बयनिबो थाखाय जागोन सिलेक्सन प्रसेसा जादों बेयो प्रि एन्ट्रि टेस्ट जिहेतु एग्जाम दङ बेखौ होनायनि उनावहाय जायफ्रा पास जागोन बे हिसाबै मोनगोन आरो पास जानायनि उनावहाय बेयाव काउन्सिलिं हिसाबै एडमिसनखौ मोननो हानाय जागोन दा एप्लाइ खालामनायनि उनावहाय नैबे प्रि एन्ट्रि टेस्टनि जिहेतु एग्जाम बेनि थाखाय एडमिट मोनगोन 21 जुननिफ्राय माने फैगौ 21 जुननिफ्राय बेखौ मोननाय जागोन बेनिफ्राय बिनि गासैबो होनो गोनां माखासे डिप्ल'मा जिहेतु बिगोन दा बेफोरखौ होजोबनो नांगोन जिहेतु एप्लाइ खालामगोन अब्लानो नोंथांमोना मोनगोन एप्लाइनि लिंकखौ नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनाय जागोन बेनिफ्राय बाहाय दङ स्टार्टिं डेट एप्लाइ खालामनाया 10 मेनिफ्राय फैगौ 10 मेनिफ्राय बेयो जागोन आरो बे लास्ट डेटआ 27 मेआव बेयो जोबहैगोन बेनिफ्राय एडमिट कार्डखौ 21 जुनाव मोनगोन दहायनो बुंखादों बेनिफ्राय प्रि एन्ट्रि टेस्ट जिहेतु एग्जाम जागोन बेयो 27 जुनावनो जाहैनो हागौ 21 तारिखआव मोनगोन एडमिट बेनिफ्राय 27 जुनाव एग्जामखौ लाहैगोन दा बेयो दा बेखिनि फोसावनायाव दंथ'यो नाथाय उननि समाव एग्जामफ्रा फावसायनोबो हागौ सिटुवेसनखौ नायनानै दा बेखौ बुंनो हाया नाथाय एप्लाइ खालामनायनि डेटखौ गोसोआव ला 10 मेनिफ्राय आरो 27 मेनि गेजेराव बियो सोलिगोन दानिया बेयाव एप्लाइ खालामनायनि थाखाय नोंथांमोनहा वेबसाइट दंखायो www.scert.assam.co.in नोंथांमोननो डिसक्रिपसनावबो लिंक होना होगोन दा बेखिनि दानिया बेखौ एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोनहा माखौ फरायनो गोनां दङ बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन दा बाहाय सिलेबास हिसाबै बाहाय दङ गासै टाइप अफ कुइसन माल्टिपल चइस कुइसन जागोन गासिबो टिक मार्क बेनिफ्राय कुइसना 100टा जागोन मोनफ्रोमबो मार्कआव 1 मार्क्स थागोन बेनिफ्राय बे हिसाबै बाहाय दङ सेक्सन 1 हिसाबै 35 मार्क्स दङ 35 मार्क्सआव सेक्सन 1 हिसाबै बाहाय दङ जेनेरेल इंलिश 10 मार्क्स बेनिफ्राय जेनेरेल नलेज 15 मार्क्स बेनिफ्राय रिजनिंआव 10 मार्क्स बेनिफ्राय सेक्सन 2 हिसाबै दङ 65 मार्क्स 65आव बाहाय दङ जेनेरेल मेथमेटिक्सआव 15 मार्क्स जेनेरेल साइन्स आरो इनभाइरनमेन्टेल साइन्स बेयाव 15 मार्क्स ससियेल साइन्स दङ 20 मार्क्स लेंगुवेजआव दङ जोंहा बर' हिसाबै बर' अपसन मोनगोन नङाबा जायखिजाया आसाम हिसाबै एसामिस बांला आरो बड' मोनथामबो मोनगोन बेवहाय बर'फ्रा बर'आव लिरनो मोनगोन बेनिफ्राय गुबुन मिडियामना गुबुन एसामिस बा बेंगलि बेनिफ्राय बेहाय 15 मार्क्स मोननाय जागोन दा बेनिनो जेनेरेल इंलिशआव मा थानो हागौ नोंथांमोननो बेयावबो डिटेल्स होनो नागिरदों बेवहाय जेनेरेल इंलिश हिसाबै भकेबुलारि टेन्स भार्ब्स प्रिपजिशन कम्प्रिहेनसन भइसेन्स नेरेसन एडभार्ब सिनोनाइम्स एन्टोनाइम्स बेफोर थागोन जेनेरेल नलेज हिसाबै दङ कारेन्ट एफेयार्स हु इज हु एब्रिभिएशन्स कन्स्टिटिउसन अफ इन्डिया हिस्ट्रि अफ आसाम इनभेनसन डिस्कभारिज स्पर्ट्स आर्ट्स कालचार एभरिडे साइन्स वर्ल्ड अर्गेनाइजेसन जिअग्राफि अफ इन्डिया एडुकेसनेल कमिसन एन्ड कमिटिस निउ एडुकेसन
इनिसिएटिभ्स इडुकेसनेल अर्गेनाइजेसन दा बेफोर थागोन बेयाव एसे सोलाय सोल' दङ सिगांनिफ्राय जेनेरेल नलेज हिसाबै गोदान लेटेस्टफोरखौ होफानाय जादों। रिजनिं हिसाबै दङ लजिकेल एन्ड एनालाइटिकेल रिजनिं ओमफ्राय पेटार्न। बेनिफ्राय दङ मेथमेटिक्स हिसाबै बाहाय दङ गोरलैथार नाम्बार्स। बेनिफ्राय नेचारेल हल इभेन अड नाम्बार बेफोर गासिबो प्राइम नाम्बार अपोजिट नाम्बार बेफोर गासिबो थाजोबगोन। बेनि लिंकखौ नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनाय जागोन, बेखौबो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। ससियेल साइन्स इनभाइरनमेन्टेल साइन्स बेनिबो दङ। लेंगुवेजनियावबो मा फैनो हागौ बेफोर गासैबो दंजोबो। गोबाव जागोन बेखायनो नोंथांमोननो बेखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानै डाउनलड खालामबानो जाबाय। आरो बिनिनो माखासे नट्सफोर नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव मोनगोन, लिंक दङ मोननै मोनथामसो सिगांनि आपल'ड खालामनाय सेमोननि, बेखौबो नोंथांमोनहा बे फेसिलिटिखौबो मोनगोन। डिसक्रिपसनाव हाबबानो जाबाय। दा बेखौनो होनाय जादोंमोन। आसा खालामो नोंथांमोनहा मिथिबाय। नोंथांमोनहा एग्जामखौ होआ, नाथाय गुबुन फरायसाफोर दङ जायफोरा होनो गोसो, जायफोरा लाखांबाय, बेफोरो गुबुनफोरनि सिगाङाव शेयार खालामना होबानो जाबाय बा खोन्थाना होबानो जाबाय, जाहाथे बयबो एप्लाइ खालामनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।